फुंबिलिनि सम शत्रुघ्नआ हां थोनो थोनो जानानै सम्राजानि सेराव खारबोयो। सम्राजाया गावनि गादियाव जिरायनानै माबा माबि सानगासिनो दंमोन। महाराजा महाराजा हाँ मा जाखो खैफोद महाराजा खैफोद जोबोद गिदिर खैफोद जाबाय। सम्राजाया हरखाबै खाथियाव थानाय गावनि गदाखौ आखायाव लायो। माबायदि खैफोद जाखो शत्रुघ्न? बहा मा जाखो? हास्लाब मोनासै महाराजा। बुहुमनिफ्राय सानै सिखाव फैनानै मनीषफोरनि हिसाब खिथाबनि सांलेबखौ खावनानै लांबाय। मा आफोद बे माबोरै जानो मोनखो शत्रुघ्न? निमाहा हो महाराजा। बिसोर माब्ला फैखुमानाय आं हमस्लाबनो हायासै। आं दान्दिसे जिरायनायावनो हरखाबै सानजौखौ खावखुमानानै लांबाय। सि जोबोद गिदिर गोरोन्थि खालामबाय नों शत्रुघ्न। मनीषफोरनि थैनाय थांनायनि हिसाब खिथाब गैयाब्ला दा मा जाबावगोन? सोरखौ लाबोनांगौ सोरखौ दोनबोनांगौ बेखौ माबोरै मिथिबावनांगौ जाखो? सम्राजाया गदाखौ लानानै थांलाय फैलाय जाबाय थायो। नाथाय बियो बोरै जाखो शत्रुघ्न? सासे मानसियानो जोंनि रायजोआव फैनानै माबोरै सानद्रिबखौ खावनानै लांफैनो हाखो? बियो बोरै जाथावगौ? नों आंखौ थगायाखैथ' शत्रुघ्न? निमाहा हो महाराजा। आं नोंथांखौ थगायथाराखै। सयथि थिनसयथि। बिब्दि बुंनानै शत्रुघ्नआ सिरि जायो। अब्लालाय बियो बोरै जाथावगौ? मानसिनावथ' एसेबां गोहो गैया जोंनि जम रायजोआव फैलायनानै सिखाव खावनो हानाय। साननो गोनां बाथ्रा जाबाय महाराजा। आं सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिसोर सिगांनि बायदि नंलानो। दा जोबोद सोलो गोरों आरो साननो गोरों जाबायनो। बिगियान आरो बिरोंदामिननि हेफाजाबाव बिसोर नांगौ जानाय मुवाफोर दिहुननानै गावसोरखौनो गोहोगोरा खालामनानै लाबाय। ओंखायनो बिसोर एसे सुफुद्लाबो जाबाय। बाथ्राया अब्ला बिदिसो नामा? बिदिब्ला जानांगौ बिसोर जोंनि रायजोआव फैनो हानाय माबा मोनसे जिनिस दिहुनना लाबाय आरो बेजोंनो फैनानै जोंनि सानद्रिबखौ खावनानै लांबाय। मानोना बिगियानखौ बाहायोब्लाबो सोरबा बाहायगोन मोजांनि थाखाय सोरबा गाज्रिनि थाखाय। नंगौ महाराजा, नोंथांनि बाथ्राया थारैनो सैथो। आंबो बेखौनो सानदों। मोनगोन र' नोंसोर सानसे साला बेथाफोर। नोंसोरनि समाल' सफैथों। नोंसोरखौ दै गुदुङाव रुनानै थाव गोथांजों फ्राम एवफामजोबगोन आं। नाथाय महाराजा, बिसोरखौ साजा होनो थाखायथ' बिसोरनि जिउ रैखाखौ नांथारगोन नङाना? जाय बै गोमानाय सानद्रिबावसो दंमोन। नङा माथो, आंबो बावदोंसो। जों थाबैनो माबा मोनसे खालामथारनांसिगोन। नङाब्ला मोदाय मोदायजोफोरनि नोजोरा आंनावसो थाबैनो गोग्लैगोन। मानोना बिफां गोजौआव बारा थाब नाङो। नंगौ महाराजा, जों जेसे हायो एसेबां गोख्रै जोंनि सानजौखौ नागिरनांसिगोन। नङाब्ला हाजो गुबोनाय बायदि जोबोद गिदिर खैफोद जागोन। सम्राजा आरो शत्रुघ्न सानैबो मा खालामनाया गाहाम जागोन साननानै थांलाय फैलाय जाबाय थायो। आच्छा शत्रुघ्न, जुदि जों बुहुमावनो थांनानै बे मानसिफोरखौ नागिरहैयोब्ला माबायदि जागोन फालाय? जोबोद गाहाम सानसै महाराजा। आंबो बेखौनो सानदोंमोन। जों बुहुमाव थांनानै थाबैनो बिसोरखौ नागिरहैनायानो मोजां जागोन। मानोना जों गोबाव खालामोब्ला अखा हाखांनानै कफि हमनायसो जागोन। जों दानो बुहुम फारसे रावना होलांगोननि। समा बारग'लांनायनि सिगांनो आंनि बाउनखौ थाबैनो लायफै। जागोन महाराजा, आं लिंनानै लायनि। शत्रुघ्नआ जमराजानि मैसोखौ लिंनो ओंखारलाङो।
आरो जमराजाया नेथ'नानै थायो। दसे समनि उनाव चित्रगुप्तआ मैसोखौ लानानै फैयो आरो गावबो थाबायनानै फैयो। महाराजा, नोंथाङा आंखौ मानोबा लिंहरदोंमोन? औ नंगौ, जों दानो बुहुमाव थांथारनांगौ। बेयो जोबोद गोनांथार। नंगौ नामा महाराजा? औ, गाव गोख्रैनो थांगोननि। फैदो महाराजा, बिब्दिब्ला आंनि बिखुङाव गाखोफैदो। जमराजा आरो चित्रगुप्त सानैबो मैसोनि बिखुङाव गाखोयो आरो बुहुम फारसे रावनो हायो। जमराजा आरो चित्रगुप्त मोना बुहुम बिखुंनि खाथियाव मोनफैयो आरो एसे गोजौनिफ्राय बुहुमनि नुथायफोरखौ नायदिङो। बा, बुहुमा थारैनो गोबां सोलायमारबायथ'। गोदोनि दानि गोबां फाराग दंसै। नंगौ महाराजा, गोबां सोलायबाय। जों दा बबेथिं थांनो महाराजा? गाहायाव बाख्लायहैनो ना सानिफ्रायनो नायगिदिंबाय थानो? थौ फान्दाका, गाहायाव थौदो। बै बिफां सायायाव दसे जिरायथ'दोनि। देहाखौ एसे मेंलुरु मोनबाय। बे खुदियाफोर गेलेनायखौनो दसे नायनानै गोजोननाय लादोनि। जागोन महाराजा। बिसोर गोजौनिफ्राय हा सायाव बाख्लायो आरो फांसे बिफां सिङाव थाङो। एसे गोजानाव गथ'फोर गेलेबाय थानायखौ नायहरबाय थायो। गथ'फ्रा गेलेबाय थानाय समावनो सासे गेदेर मानसिया फोथार सेरनि लामाजों साइकेल सालायलाङो आरो गेलेफुबाय थानाय गथ'खौ एदावलाङो। ओइ गब्ला, नोंसा बिमाया बहाबा खारलांबाय जाम्बा नोंखौ गारनानै? माबारावनो थांफैयाखै बियो? मा? आयै, आयै। गब्लाया गेलेनायखौ गारनानै न' फारसे गाबै गाबै खारबोयो। गेलेफुबाय थानाय मालाय गथ'खौ बिदि एदावनानै सोगाबनायखौ नुनानै जमराजा, चित्रगुप्त आरो फान्दाकामोना रागा जोङो आरो दुखुबो फोरमायो। महाराजा, बे मानसिनो बिनि गोरोन्थिनि फिथाइखौ दानो होनोसै नामा? नङा फान्दाका, बिनि फिथाइखौ सम सफैब्ला बियो मोनखागोन। जेबो गोनो गोथो गैया। बेनि गेजेरावनो चित्रगुप्तआ गावबोदि माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनाय मोन्दांथिखौ मोनदांनानै बोरैबा गिलुं गिलुं दरसि दरसि जाबाय थायो। बिनि बिब्दि आखु दिन्थिनायखौ नुनानै जमराजा आरो फान्दाकामोना जाहोनखौ मिथिनो नाजायो। महाराजा, चित्रगुप्तआ मा जाखो? आं बोरै फोरमायबावनो महाराजा? जानांगौ आं नोंथांनि जोबोद गिदिर गोरोन्थि खालामफ्लांबाय। नोंथाङाथ' आंखौ साजा होखासिगोन। जमराजाया एसे रागा दिन्थिफ्लानानै बुङो। नों खोन्थाग्रो, बिनि उनाव आं सायख'गोन नोंखौ माबायदि साजा होनांगोन। निमाहा हो महाराजा, आं गोबाव समनिफ्रायनो बुहुमाव बेरायफैनो लुबैखुमाबाय थादोंमोन। बिनि थाखायनो आं बाहाना नागिरखुमाबाय थादोंमोन आरो दिनै आं नोंथांखौ थगायफ्लांबाय। मा? नंगौ महाराजा, मनुष्यफोरनि हिसाब खिथाबनि सानद्रिबाबो गोमायाखै। बियो आंनावनो मोजाङै दङ। आं बुहुमाव बेरायनो लुगैनासो नोंथांखौ थगायदोंमोन। निमाहा होदो महाराजा।
बेनि साजाखौथ' नों मोनसिगोन चित्रगुप्त। चित्रगुप्तआ गिलुं गिलुं जासिनो। बे समावनो फुन्द्रिखाया मिनिनो ओंखारनानै हमथानो हायैनि गोबारै मिनिफ्लाङो। आरो जमराजायाबो ग्ला ग्ला मिनियो। बिसोरनि बिब्दि मिनिनायखौ नुनानै चित्रगुप्तआ गोमोहाबो। मा जाखो महाराजा? नोंसोर मानो बिब्दि मिनिखो? नोंथाङा महाराजाखौ नङा, जोंसो नोंथांखौ थगायबाय। मा? औ चित्रगुप्त, सानजाब गोमायाखै होनना आं मिथिखागौ। नोंखौ बुहुमाव बेरायनो लुगैनायखौबो आं मिथिखागौ। नाथाय जोंबो बेरायथिंनो प्लेन लाखाबाय दङमोन। बेनिखायनो मिथिसेयावबो नोंखौ जेबो बुङाखै। मानोना नोंनि थगायनायाव रावनिबो खहा जायाखै। रावबो दुखुआव गोग्लैयाखै। बेयाव जेबो गोरोन्थि गैया। बाथ्राखौ मिथिनानै चित्रगुप्तआ गोमोहाबो आरो गोजोननायबो मोनो। आरे महाराजा, अब्ला आंखौसो नोंथाङा उल्था थगायबाय। थु चित्रगुप्त, अब्ला जों जोंनि रायजोआव थांफिनदोनि। औ, थौदो थौ महाराजा। बुहुमाव बेरायफैनानै गोसोआ थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय। फैदो महाराजा, गाखोफैदो। जमराजा आरो चित्रगुप्तआ खुसि जानानै बिरलांफिनो।